बयनिबोसिम अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो देग्लायनि बैसागोआव बयनिबो जिउआव सान्थियै लाखिनानै गोग्गो देहायै जोंनि गोदान बोसोरनि हाबाफारियाव मोनफ्रोमबो बिथिङाव जे जों देरहासार जानो हायो, बेनि थाखायनो आङो गिबियावनो आफा बोराइ बाथौनि सेराव रायजो राजानि जानानै आरज बावहरनाय थाबाय। गोलाव बिबुंथि लाखिनो गोनां गैया। जोंनि गरेस्वर बिहाबनि बिरगोस्रि हारिमु आफादा देग्लाय माने 23थि बोसोरारि माने बैसागो फोरबो खुंनाय जादों। बेयाव गोबां रोखोमनि हाबाफारि लाखिनाय जादों आरो गोबां मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ लेंहरनायबो जादों। आरो बेवहाय आङो मैया फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बेयाव जिखिनि माने गोदान जोलै फरायसा फरायसुलि बिथांमोना मोजां रोखोमनि बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों। आरो दिनैबो गेवलां बैसागो बादायलायनाय हाबाफारिखौ आंखौनो बेखेवनो लिंहरदोंमोन। बेयावबो मोनसे जोंनि हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनायनि खेथ्रआव बेबादि बादायलायनायनि गेजेरजों माबाफोर गेना गोरोन्थि दङब्लाबो बेखौ माने फोसाबथिनानै लाखिनायनि मोनसे राहा खालामनानै लानो हादों। आरो दिनै जों बाख्नायनांगोन बिरगोस्रि हारिमु आफादखौ, जाय बिथांमोना दैदेनगिरिमोना बिरगोस्रि हारिमु आफादखौ दाजेनबाय। आंनिफ्राय बिथांमोनखौ खुलुमहरदों, साबायखर बावहरदों। जिहेतु जोंनि फ्राय ओनसोलफोराव बेबादि फोरबोफोरखौ खालामोबाबो नैबादि बादायलायनाय हाबाफारिखौ बारा खुंनाय नुवा। दा बेनिखायनो बिथांमोननि जिथु डिसिप्लिन मेनटेन खालामनानै बिथांमोना फोरबोखौ फालिदों। आरो खौसेयै गरेस्वराव जिखिनि टाउन एरियायाव मानसिफ्रा जायगा लाफैदों, न'खर लुफैदों, बिथांमोनानो ज'यै बयबो खौसेथियै बे बैसागुफोरखौ फालिनायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो फैबाय थानाय बोसोरफ्रोमबो जोङो बेबायदिनो गाजा गोमजायै खुंलांनानै हारि फोसाबनाय, हारि दानायनि बिश्वनि दरबाराव बर'खौ बर' हारि हिसाबै सिनायथिनि मोनसे हाबाफारियै बेबो मोनसे होननानै जों बुंनो हानाय बादियै बिरगोस्रि हारिमु आफादनिसिम साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।